Claro. जों फाइस फाइजाक सिनि सुतारमरा बिसिनि दिनै ताखौ अकरा सुबुत देबरमा सुदीप देबरमा मनि थैमानि क खानायनाय सोंथिनि फाइजाक मनि बुस्लाबो दङ सिनलाबो तांगनि बुङो रमबि देबरमा जों बन खम फाइने दिनै आइ बन सुबा फाइका ताइ बुसखांनि कन्डोलेन्स फाइने रबिबार जों ताइ बन आइ मनि श्राद्ध बन बाउन श्राद्ध कन्डोलेन्स जों आर फाइफिना हैने हाय बन बागै जों तिनार फाइजाक आं लगे दङ सिनि साब जनरल चेयारमेन सिनि वाइटिएफनि भाइस प्रेसिडेन्ट दुरजे टेबल लिडारशिप दङ सिनि गंगवा दङ गोजाम टिप्रामथा फाउन्डार दाइबो सिनि लिडारशिप दङ प्रशान्त सं जों तिनार फाइस फाइजाक तामनि मने बरक नि जे बिपद कालाय दङ जे चुगिया आंनो खङो थांनो चुबानानै अमन सिनो बुबाग्रा फोरङो ताइ थांसा सिनि चुबामु बिसंखनि जे थांसा फाइ थांसा जुदि तमाबे सिनि मानथाय मानने चुबामु फाइगांगे जों थांसाव थांनाय बे सिनि मेन नाहार मंगे तामो चुबामु ताइ थांसा के सिनि रफाना यक्सा मारनानै अमन सिनि नाहार